बिथांमोना सासे व्यक्तिनि थाखाय जुजिगासिनो दं हारिनि थाखाय जुजियाखै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जातिनि थाखाय जुजिनांगौ नाथाय बिथांमोनहा बर' जातिखौ बासायनो जुजिनांगौ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर'खौ बासायनोसो जुजिगासिनो दङ नै जातिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन एबसुनि थाखाय बर' जातिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन एबसुनि थाखाय उरखाव गोराया देरसिन ना जातिया देरसिन जों दाखालि बावै आरटिआइ मारिदोंमोन बिक्रम दैमारिजों आंजों प्रमद बर'आ गोदान लामा बानायनाय दं नामा होननानै आरटिआइ आव होनदों प्रमद बर'आ बे 5 बोसोराव दोंसेल' गोदान लामा बानायदों एबसु आरो इउपिपिएलआ बेखौ बिथांमोना जोगारदों आरो दिनै इउपिपिएलआ जेनखागोनखौ मिथिनानै प्रमद बर'आ गावहानो समस्ति गैला गावहानो गेलेनो हाला रायजो राजाजों रागा जोंजाबाय 14 नं चिरां दुवारावहाय खाम्फा बरगयारि बिथाङाबो हाग्रामा महिलारि सारजोंहाय गोख्रोङै कन्टेस्ट खालामनो थाखाय दिनै बाथ्रा बुंगासिनो दं दा नोंथाङा नैबे 14 नं चिरां दुवाराव फैनानैहाय नोंथाङा हाग्रामा सारनि जानानै मा नुफैखो 14 चिरां दुवार समस्तियाव फैनानै आरो 14 चिरां दुवार समस्तिनि ब्लकनि दैदेनगिरि प्राइमारिनि दैदेनगिरि आरो रायजो राजाजों सावरायनानै जि मेसेज मोननाय मानगोनां खाम्फा बरगयारि सार बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएलआव हाबहैदोंब्लाबो नाथाय जोंनि रायजो राजाया रावबो थाङाखै आरो रायजो राजाया खुब खुसियै बिथांमोनहा खावलायदों मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सारजों सारा गेलेफैनांगौ होननानै आरो बेबादिनो मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सारा दाखालि बावै सान्थिफुरनि जि मास गेदारिं बेयाव सारा खोथा होलांदों जे गावनो केन्डिडेट जागोन होननानै दिनै 14 चिरां दुवार समस्तिनि जोंनि बिपिएफ दोलोनि मावथि आरो अभारअल रायजो राजा बिथांमोनहा खोब बरायगासिनो दङ मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सार इलेक्सन गेलेनायखौ बिथांमोना जोबोद मोजां मोनदों आरो जोङो 100% बुंनो हायो आरो बिनि रायजो राजायानो बुंगासिनो दङ 14 चिरां दुवारनि मेलेमजिबि सानसुमै युथ आरो जोंनि बिमा माहारि सेल्फ हेल्प ग्रुपनि दैदेनगिरि साफ्रोमबो मोनफ्रोमबो थाखोनि फोरोंगिरि बिथांमोना बुंगासिनो दं जे 14 चिरां दुवाराव बिपिएफआ देरहागोन मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सारा देरहागोन आरो मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सारखौ केन्डिडेट मोननानै बिथांमोनहा जोबोद रंजादों जोबोद खुसियै खामानि मावगासिनो दङ आरो इतिमध्य बिथांमोनहा देरहाखानायखौनो लाबाय आरो नोंथांमोनहा मिथिगौ सारा बिटिसिआव दिनै इउपिपिएलनि थासारिया बिराद गाज्रि इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा रिजिगनेसन होबाय दिनैसिमबो प्रमद बर'आ गावनि टिकेटखौनो गाव होनानै लानो हायाखै गावहानो देरहानायनि समस्ति गैया दिनै बाव गेलेहां जायो बावबो जेननायनि रिपर्ट बाव गेलेहां जायो बावबो जेननायनि रिपर्ट दिनै इउपिपिएलनि मुरब्बी प्रमद बर'आनो गयबारियाव जेनगोन दिनै गावनि टिकेटखौ होनो हायाखै गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ बिथाङा दिनै टिकेट मोनाखै प्रमद बर' बिथाङा दिनै टिकेट मोनाखै खाम्फा बरगयारि बिथाङा जोंनि दोलोनिफ्राय थांनाय बिथाङा दिनै टिकेट मोनाखै दा ओंखायनो दिनै इउपिपिएलनि थासारिया जोबोद गाज्रि दिनै फ्राय 54 जोंहा जोंनि बिपिएफ जाय बिथांमोना 14 चिरां दुवाराव दायित्व मोनदों खामानि मावगासिनो दङ सुसिन बिथां आरो बा जिसुआ बिथांमोन बा जोंनि ब्लकनि दैदेनगिरि उइमेननि पेरेन्ट बडि इयुथ बिथांमोननि दैदेननायाव दिनै थाइखाजरा प्राइमारियाव 54 जन इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआव हाबफैदों बे जोंनि थाखाय मोजां इसारा आरो जों देरहाखाथारगोन बिटिसिआव बिपिएफ सरकार फैगोन बेखौ जों 100% बुंनानै लानो हायो दा प्रमद बर' बिथांनि जेनाखि इउपिपिएल सरकार बे सरकारा बुंबाय थादों 17 बोसोराव बिपिएफ दोलोआ जेबो खामानि मावनो हायाखै खिन्थु दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा दिनै मा जादों माने प्रमद बर' बिथांनि जेनाखि सरकार बे सरकारखौ दिनै मुगैनानै दिनै माने लोब लोब रायजो राजाफ्रा दिनै मोनसे माने दोहौआव फैनायखौ नुदों बिपिएफ दोलोनिफ्राय दा बिनि सायाव सारा मा बुङो जोंखौ बिपिएफ दोलोखौ आरो मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सारखौ लाख लाख बिटिसिनि रायजोफोरा बोर सारस्रिदों बोर होदों नोंथांमोननि दोलोआनो फैथों आरो मोजां खामानि मावथों होननानै जाख्ल'नाय गैया होननानै बिथांमोनहा इलिगेलि फैसा लागासिनो दङ जेरावबो करापसन इउपिपिएल सरकारखौ रायजो राजाया मुगैदों रागा जोंदों दिनै बिपिएफनाव बोर दङ रायजो राजानि नाथाय इउपिपिएलनाव रायजो राजानि रागा जोंनाय आरो मुगैनाय इउपिपिएलनाव दङ दिनै जोङो रायजो राजानिफ्राय ब्लेसिं लानानै ब्लेसिं रिलि लादों रायजो राजानि बोरा जोंनाव दङ बिथांमोना जि खोथा बुंदों 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै एभिडेन्सखौ खिन्था
मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 15 बोसोराव 9टा बडलेण्ड गेस्ट हाउस लुदों भारतनि गुबुन गुबुन जायगायाव नङा होमबा क'क्राझाराव मेडिकेल कलेज लुदों क'क्राझाराव एयारपर्ट लुदों CIT लुदों जि जायगायाव फुटबल खेल आंनिनो लोगो सांग्रां ब्रह्मआ होबाय थायो बे स्टेडियाम साइ स्टेडियाम जेखौ बिथांमोना ड्रनजों खेबबाय थायो बे साइ स्टेडियामाबो हाग्रामा महिलारि सार खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुलि गुलि मिथिं जाबाय थायो बड'फा कालचार कमप्लेक्स गौरां दैमानि खाथियाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय उदालगुरिनिफ्राय तामुलपुरसिम जि लामायाव फुरा UPPL एबसुआ लिरला जोबनानै दाबाय UT रड बेखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार खालामनाय चिराङाव 14 चिराङावबो गोलैयो खोमा चिरां डिस्ट्रिक्टआव भारतनि बयनिफ्राय लंगेस्ट गामि ओनसोलनि दालां जायखौ हाग्रामा ब्रिज होनो आइ पवाली दैमानि सायाव गंनै दालां दङ बे दालाङा ब्रह्मपुत्र दालांनिफ्राय 200 मिटार गोलाव वर्ल्ड रेकर्ड मा होनो इन्डियानि रेकर्ड बे दालाङा बे दालांखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा लुनाय नङा होमबा दिनै मोनब्रै चिरां डिस्ट्रिक्टआ गोदान जादों गोदान अफिस जादों हाग्रामा महिलारि सारनि थाखाय जादों बाक्साया गोदान डिस्ट्रिक्ट जादों परबतजराया गोदान साब डिभिजन जादों बेफोर सब हाग्रामा महिलारि सार लुजोबनाय गोजा जों दाखालि बावै RTI मारिदोंमोन बिक्रम दैमारिजों आंजों प्रमद बर'आ गोदान लामा बानायनाय दं नामा होननानै RTI आव होनदों प्रमद बर'आ बे 5 बोसोराव दोंसेल' गोदान लामा बानायदों क'क्राझार फ्लाइअभारनि खाथियाव अबा FCI माबा मोनसे खुलिदोंनो बेयाव गोदान लामा बानायदोंनो बेल' प्रमद बर'नि गोदान लामा बानायनाय जेराव लामा गैया लामा गोदान बानायनाया बाखि लामाफ्रा रिपेयारिंल' बिथांमोना खालामदों बडलेण्ड गेस्ट हाउसखौ रिपेयारिं खालामदों लामाखौ रिपेयारिं खालामदों गोदान दालां लुवाखै दिनै बिसिबां भेन्सार स्कुल भेन्सार कलेजफ्रा सरकारि जादों हाग्रामा महिलारि सारनि समावसो जादों दिनै गोदान डेभेलपमेन्ट जेबो खामानि मावनो हायाखै बिथांमोना खेला आरो मेला खुंनानै कररपति जाजोब्बाय प्रमद बर'जों थाफाग्राफोर प्रमद बर'आ दिनै रायजो राजाया थिरांथा लाबाय सोर मावदों सोर मावाखै रायजो राजानाव थांनानै सोंहैदो साफ्रोमनिबो गोरबोआव दंखायो जे 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि खामानि मावदोंमोन दिनै BTCनि कन्ट्रेक्टरफोरा नोरजिया जाबाय गिदिर गिदिर खामानिखौ BTCनि कन्ट्रेक्टरफोरा मोनला लामा दालां बाहेरानि मानसिफ्रासो फैजोब्बाय बेखौ दिनै कन्ट्रेक्टरफ्रा रागा जोंनानै दं भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा रागा जोंनानै दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा रागा जोंनानै दङ गोदोहाय ICDS मिड डे मिल आरो हेल्पारफोर जाय स्कुलाव ओंखाम सङो बिथांमोनहा BTC सरकारनिफ्राय दरमाहा होयोमोन बिथांमोनहा 1500 दरमाहा BTC सरकारनिफ्राय फैसा होयोमोन बेखौ प्रमद बर'आ स्कुलनि ओंखाम संग्रा मिड डे मिलनि फैसाखौबो दाननानै गाव जानानै थादों दिनै बिथांमोननोबो फैसा होनो हायाखै मिड डे मिल आरो ICDS फोरनो दा ओंखायनो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ प्रमद बर'आ नोरजिया खालामबाय मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा दिनै फोरोंगिरियानो जा लेखा गोरों लाइमोन सेंग्राफ्रानो जा कन्ट्रेक्टरफ्रानो जा बिजनेसमेनफ्रानो जा सब थिरांथा लाबाय एबारनि इलेक्सनाव BPF नो भट होगोन आरो BPF खौ देरहाहोगोन मानोना दाखालि बावै कुसुगावआव जाय बिमाया गावनि फिसा हौवाखौ फरायनाय समाव गोजां बोथोर समाव 3टा 4टायावनो फोजानानै बिमायाबो थाफायोमोननो फिसा हौवाखौ मोजां लेखा गोरों खालामबाय दाखालि बावै 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि ओंखारबाय इन्टारभिउआव पास जाजोब्बाय नाथाय लास्टआव UPPL प्रमद बर'नि सरकारा 8 लाख थाखा ना बेसे थाखा बिदोंनो आरो बै UPPLनिनो लिडारमोन 8 लाख थाखा होनो हायिनि थाखाय लेखा गोरों फिसा हौवाया साख्रि मोनासै बै बिमाया गाबै गाबै बुंबाय UPPLनि लिडार जानानै दिनै साख्रि मोनासै 8 लाख थाखा बिजाबाय बिथाङा दिनै BPF आव फैबाय आरो बै बिमाया बुंदों साफ्रोमबो बिमाफ्रा थांखि लादो साफ्रोमबो लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा थांखि लादो साख्रि मोननांगौब्ला थाइसे थाखा फैसा होआलासिनो साख्रि मोनगोन हाग्रामा महिलारि सारनि सरकार समावसो प्रमद बर'नि सरकारा लेखा गोरोंनो आरो मोनथावथावफोरनोबो साख्रि होआ अकल फैसा गोनांफोरनोल' साख्रि होयो होननानै बै बिमाया गाबै गाबै खावलायदों आरो बे बिमानि गाबै गाबै खावलायनायखौ जोंनि BTCनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा बुजिगोन आरो साफ्रोमबो बिमाफ्रा बुजिनानै नांगोलनि सावगारियाव भट थुगोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय सार सुइजारलेण्ड होननानै बुंबाय थाग्रा सरकारा BPF दोलोखौ बुंदों जे गारबोनाय समफोरावहाय साख्रि होनायखौ लानानैहाय BPF पार्टिया जोंखौ साबायखरसो बावनांगौ होननानै नाथाय नोंथांमोना मा खारनावहाय बिसोरखौ साबायखर बावाखै साबायखरा प्रमद बर'आ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ साबायखर बावनांगौ जाय BCDCनि सेक्रेटारि जादों BCDCआ बिटिआर सुक्तिजों जानाय BCDC नङा BCDCआ जादों BTC सुक्ति BLT सुक्ति खालामनानै आरो मा होनो बेयावसो लिरनाय दङ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 2012आवनो बडलेण्ड
बड'लेण्ड काउन्सिल भिलेज एक्ट पास खालामदों 2012आवनो जोंनि BCDC आव सेक्रेटारि जानांगौ होननानै आयेन पास खालामनानै हरदों बै समाव गभर्नरा सहि होथ'वाखैमोन ओंखायनो एसे गोबाव जादों दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 99 पइन्ट BCDC आव जोंहा सेक्रेटारि जानांगौ आरो BCDC आव सासे सेक्रेटारि होनांगौ होननानै साख्रि थिसननांगौ होननानै 90.9% खामानि मावखालांखाजोबदोंमोन दिनै जास्ट 1%ल' क्रेडिट लानो थाखायल' UPPL आ होफैदों हाग्रामा महिलारि सारा सोरजिनाय BCDC सारा BTC आव 415टा BCDC दङ मोनबा टाउन कमिटि दङ गसाइगाव बासुगाव ओमफ्राय बिजिनी गरेस्वर आरो टंला बे मोनबा टाउन कमिटि मोनसे क'क्राझार म्युनिसिपालिटि गासै 421टा बे टाउन कमिटि बे BCDC बेखौ हाग्रामा महिलारि सार सोरजिनायसो बेखौ UPPL आ सोरजियाखै दिनै जाय साख्रि मोनदों प्रमद बर'नि सरकार समावबो फैसा होनानै नोंसोर साख्रि मोनदों नाथाय हाग्रामा महिलारि सारखौ साबायखर बावनांगोन दिनै BCDC नि जाय मेम्बार जानानै दङ चेयारमेन जानानै दङ बे BCDC खौ हाग्रामा सारासो सोरजिनाय बिटिआर सुक्तिजों BCDC जायाखै बिटिआर सुक्तिजों BCDC नि सेक्रेटारि साख्रि मोनाखै BLT नि सुक्तिनि मा होनो BTC सुक्तिजों 5.4 आव लिरनाय दङ जे BTC आ CSB दाना लानानै 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ साख्रि सोनो हागोन बिटिआर सुक्तियाव 3rd ग्रेड 4th ग्रेड साख्रि सोनो हागोन होननाबो लिरनाय गैया BCDC बो जेबो लिरनाय गैया ओंखायनो दिनै जाय साख्रि मोनदों दिनै जाय साख्रि होनो हादों होननानै गावसोरबो बुंनानै लादों साख्रिखौ होनो हायाखै बिसोरो किन्तु प्रमद बर'आबो दिनै साबायखर हाग्रामा सारखौसो बावनांगौ मोनफ्रोमबो UPPL नि BCDC नि चेयारमेन मेम्बारफ्रा हाग्रामा सारखौ साबायखर बावनांगोन मानोना हाग्रामा सार सोरजिनाय BCDC नि मेम्बार चेयारमेन सेक्रेटारि नोंसोर जानानै दङ दा मोनसे समाव हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदों जेब्लानाखि हाग्रामा महिलारिया खैफोदाव गोग्लैयो माने जाथिया अलखद नङा आरो बर' हारिया खौसे जानाङा आरो जेब्लानाखि प्रमद बर'आ खैफोदाव गोग्लैयो जाथिया अलखद जाबाय बर' जाथिया खौसे जानांगौ दा महिलारि सारा बेनि गेजेरजों मा फोरमायनो लुबैदों नङा हाग्रामा महिलारि सारा सासे संग्रामि नेता आरो बड'फाजोंनो फ्राय बिथाङा समराव समरि फैनाय आरो दिनै जों मानिनांगोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बर' लेंगुवेजखौ 8 सिडुलाव सोदों आरो जोंनो BTC 6 सिडुल होफैदों बर'नि बयनिफ्राय ग्रेट एचिभमेन्ट आरो बर'नि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव बयनिफ्राय देरसिन लिडार जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा गावखौनो माहारियारि आफाद होनना बुंनानै लायोब्ला बिसोरनि रला गेजेरनि जानांगौ दिनै UPPL नि जानानै बांसिन बुंनाय UPPL नि जानानै बांसिन खामानि मावनायखौ जोङो नुबोबाय थानो हायो दा ओंखायनो बेबादिब्ला माहारियाव खौसेथि जाया दिनै हाग्रामा महिलारि सारा दा नङा गोदोनिफ्रायनो खावलायदों जेला 2020 आव हाग्रामा महिलारि सारा 17टा MCLA मोननानैबो सरकार दानो हायासै UPPL आ अकल 11टाल' मोनदोंमोन अब्लाबो हाग्रामा महिलारि सारा लाइजाम लिरनानै बुंदोंमोन मोननै दोलोजों सरकार दानो हायो नामा होननानै बै समाव UPPL आ नेवसिदों दुलाराय बर' फरायसा आफादा नेवसिदों नङा होमबा आरो साननैसो सिगां ज' जादो नोंसोर 20टा गेलेदो जों 20टा गेलेदो सरकारखौ गारनानै फै होनदों हाग्रामा सारा स्पष्ट खोथा बुंदों नाथाय UPPL नि दैदेनगिरिफ्रा सरकार गारनानै फैया बिथांमोनहा बेबादि थाबाय दिनै बिथांमोना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ बुंनो नागिरो ज' जानाया होननानै दिनै जाय ज' जानो हाग्रामा सारा थिनदों बिथांमोनहा फाव फान्दायनानै लांजोब्बाय दा ओंखायनो हाग्रामा महिलारि सारा जि खोथाखौ बुंदों बेनो स्पष्ट बेनो सैथो लाइजामखौ 2020 आवनो लिरदोंमोन आरो 20टा गेलेनांगौ होननानै हाग्रामा सारा खावलायदोंमोन एबसु आरो UPPL आ बेखौ बिथांमोना जोगारदों आरो दिनै UPPL आ जेनखागोनखौ मिथिनानै प्रमद बर'आ गावहानो समस्ति गैला गावहानो गेलेनो हाला रायजो राजाजों रागा जोंजाबाय मुगै जाबाय UPPL आ बे समाव बिथांमोना जोंखौ खावलायफैदों अब्लाबो जोङो VF जानानै ज' जाजानायखौ जों लुबैयो नङा होमबा ज' जाजानायखौ जों लुबैयो नाथाय जेरैबादि माहारियारि आफादफ्रा रल लानो नांगौ 99.99% UPPL नि जानानै खोथा बुङो UPPL नि हदाय डिफेन्सिभआव थायो दिनै जाथिया देरसिना प्रमद बर'आ देरसिन एबसुनि थाखाय बर' जाथिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन एबसुनि थाखाय उरखाव गोराया देरसिन ना जाथिया देरसिन बिथांमोना सासे व्यक्तिनि थाखाय जुजिगासिनो दं हारिनि थाखाय जुजियाखै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिनि थाखाय जुजिनांगौ नाथाय बिथांमोना बर' जातिखौ बासायनो जुजिनांगौ नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर'खौ बासायनोसो जुजिगासिनो दङ दा ओंखायनो प्रमद बर'आ देरसिन ना जाथिया देरसिन जुदि जाथिया देरसिनब्ला BTC बासायनायनि सार्थ'आव BPF खौ सापर्ट होनांगौ आरो जुदि जाथिनिफ्राय प्रमद बर'आ देरसिनब्ला
बिथांमोना UPPL खौ सापर्ट होनो नांगौ प्रमद बर'खौ सापर्ट हो दांखायनो आंनि सोंथिया नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनाव बेनोल' जाथिया देरसिन ना प्रमद बर'आ देरसिन जुदि जाथिया देरसिनब्ला BTC बासायनायनि सार्थआव दुलाराय बर' फरायसा आफादा BPF खौ सापर्ट होनांगौ आरो नङाबा बिथांमोना इलेक्सनाव बाहागो लायामालासिनो दलर थानो नांगौ आरो जुदि जाथिनिफ्राय प्रमद बर'आ देरसिनब्ला जाथिया जि जाय जालांथों नाथाय प्रमद बर'आल' लिडार जानानै थानांगौ सानोब्ला बिथांमोना प्रमद बर'खौ बासायनो थाखाय खामानि मावब्लानो जाबाय जोंनि जाथिनि मेलेमजिबि सानसुमैफ्रा बिजिरगोन सानगोन आरो BTC बासायनांगौनि सार्थआव बिथांमोना थांखि लागोन जय हाग्रामा महिलारि सारनि जय जय BPF नि जय जय BPF नि जय